खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बर' माहारियारि फरायसा आफादा मैया पदबजरायाव जानाय जाथायखौ नोजोर बोनानैनो खौरांगिरि मेल लानाय जादों, जेराव बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों दि थारैनो पदबजरायाव आदानि ग्रुप अफ कम्पानिया दायो थार्मेल पावार प्रजेक्ट खालामनो थाखाय जाय हाखौ सायख'दों बे हाया थारैनो बर'फोरनि आरो ट्राइबेल बेल आरो ब्लकनि। बे हाखौ जोङो गोरलैयै हगारनाय जानाय नङा आरो जोंनि मोनथायनिफ्राय जों माब्लाबाबो दोरोदनानै थानाय नङा होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बनसुनि आफादगिरि पन्जित मन्जिल बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों दि आसाम सरकार, बिटिआर सरकार थारैनो बे पावार प्रजेक्टखौ थाबैनो लांफिननांगौ आरो लांफिनाब्ला थारैनो बेनि सायाव जोङो गोख्रों फिनजाथाय होनाय जागोन होननानैबो बिथांमोना बुंथिनानै होबावदों। थारैनो आदानिया बेबायदि मोनसे प्राइभेट कम्पानिसो। बे प्राइभेट कम्पानियाव जोंनि सुबुंफोरा, जोंनि रायजो राजाफोरा बेयाव रावबो साख्रि बाख्रि मावनो हानायनि खाबु थानाय नङा आरो दायो जाय हाखौ आदानि ग्रुप अफ कम्पानिया लादों बियो थारैनो बर'फोरनि आरो ट्राइबेल बेल आरो ब्लकनि। बेनिखायनो आदानि ग्रुप अफ कम्पानिया बियो मोनसे प्राइभेट कम्पानि, बेनिखायनो बिथांमोननो बे हाखौ होनाय जानाय नङा होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो थारैनो बे हाखौ लानानै जि थांखि लादों बे थांखिखौ बोखारफिननांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेननायाव मैया बेरगावआव मेगा रेली काम जयनिं सेरेमनि हाबाफारि लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मेगा रेली हाबाफारियाव गुबैयै बिपिएफ लाइमोन दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिपिएफनि गोबांथार दैदेनगिरिफोर गासै गोबां गारिफोर लानानै बिथांमोनहा रेली खालामनाय जादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै बिथांमोना बुंथिदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो दैदेनगिरि बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव प्रमद बर' बिथाङा खोथा होनाय बायदि दायो मोनफ्रोमबो मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै। 5 बोसोरा बोरै बारलांखो बेनि जेबो सिमा गैया। फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बेनिखायनो बिपिएफ राजखान्थि दोलोखौ लाबोनानै बिटिसिआव गोजोन आरो बिटिसिआव मोनसे अरायथा गोख्रों मोनसे सरकार दानांगौनि थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानैबो मिथिनो मोनहोदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि लांदां मासि जानानै दङमोन, नाथाय बेखौ थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा मोनसेबो साख्रि होनो हायाखै। नाथाय दायो बेनि थाखाय रिक्रुटमेन्ट होगासिनो दङ आरो रिक्रुटमेन्ट होदोंब्लाबो दायो लाइमोनफोरनि लाइफखौ लानानै बेबायदि बेले-बेजे खालामनाय जाथायफोरा दायो सोलिबाय थादों होननानैबो बिथाङा बुंथिदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव थारैनो बिटिआर सरकारा मोनखानाय गोहो बोलोफोरखौ आरो बबे फरायसालिमाफोरा दायो थांफिनखो आरो बन्द जानो गोनां जाखो बेफोर गासैबोनि डाटाखौ आङो साननैसो उनाव लाबोगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रों बुंथिनानै होदों। रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव प्रहलाद ब्रह्म, दावराव देख्रेब नार्जारि आरो मालती रानी नार्जारि बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि मुसुखा सावदों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय पदबजरा ओनसोलाव आदानिनो हा हगारनायखौ नोजोर बोनानैनो बे हाबाफारिफोरा दायो दुंहाव थासारि सोमजिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि साननैसो सिगां बिपिएफ राजखान्थि दोलोनि गोबांथार दैदेनगिरिफोरा दायो पदबजरा ओनसोलाव थांनानै रायजो राजाफोरखौ गोबांथार बायदि रावफोरजों थुलुंगा होनाय हाबाफारिफोरखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म, मालती रानी नार्जारि बिथांमोनहा बै जायगायाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ दालारि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि
दालालि लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै दिपेन बर'आ राजखान्थि गेलेदों होननानै बायदि बायदि रावफोरजों बुंथिनानै होदों। लोगोसेनो दावराव देख्रेब नार्जारियाबो बे एखे बाथ्राखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिहैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ हेंथा खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबांथार दखरा आफादफोरा बेनि फिनजाथाय होनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो मैया मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिनानै होदोंमोन दि थारैनो गुबुन गुबुन मानसिफोरा दायो राजखान्थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बायदि रावफोरजों सोंखारिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो जायफोर दैदेनगिरिफोरा दायो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों बिथांमोनहा गोजानाव थानांगौ आरो बिथांमोना थारैनो आयेनखौ आखायाव लानानै जोंखौ बाध्य खालामनो नाङा। लोगोसेनो जायफोरा लिमिट क्रस जायोब्ला जोंबो ओरैनो सिरियै जिरायनानै थानाय नङा होननानै बिथांमोना गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि उनावनो मैया रामफल बिल दखला दुलाराय बर' फरायसा आफादाबो थारैनो प्रहलाद ब्रह्म बिपिएफनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि आरो मालथि रानि नार्जारि बिथांमोननि मुसुखाखौ सावनानै खुद्रिसारदों होनना बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथांमोनहा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखायबो गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। देग्लाय 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआबो मैखोमैनो जुजिनाय जागोन। कंग्रेस दोलोआबो मैखोमैनो बाहागो लागोन आरो बिटिसि बिसायख'थि 2025 मायथाइनि बिसायख'थिखौ कंग्रेस दोलोआ दायो मोजाङै नायदिंगासिनो दङ। लोगोसेनो जोबोद गुरुत्व लानाय जादों होननानैबो बुंथिनानै होदों। नंगौ, बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदोंमोन आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगৈ बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला कंग्रेसनि मैया तामुलपुराव जानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन मानगोनां आफादगिरि बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गावसोरनि दोलोनि सोद्रोमाफोर आरो हेफाजाबगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों बाथ्रा बुंथिनानै होदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होदों कंग्रेस राजखान्थि दोलोआ देग्लाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ जोबोद गुरुत्व लानाय जादों। गुरुत्व लानाय बायदियैनो जोबोद मैखोमै बाहागो लागोन आरो दायो बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय बिजाथि बिनायनि मोनसे थासारि मोननाय जादों आरो मोनफ्रोमबो बियाबाव दायो बिजाथि दङ। नाथाय फैबाय थानाय समफोराव थारैनो जोङो बिटिसि बिसायख'थियाव सोरखौ होजायो होजाया मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय नायगिदिंनाय जागोन आरो बेनि थाखाय मोनसे कमिटिबो दानानै होनाय जागोन होननानै बिथाङा बुंथिदों। नाथायबा 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेस राजखान्थि दोलोआ गेलेनाया रोखा-खासै होननानैबो बिथाङा बुंथिबावदों। देग्लाय 2025 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय खुंजानाय बडलेण्ड सिएम काप 2025 मायथाइखौ मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गामि सिङाव थानाय जायफोर गेलेगिरि बिथांमोनहा गाव गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय खाबु मोनाखै अदेबानि गाव गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंनानै गेलेनायाव गोजौ थाखो फारसे दावगालांनो थाखाय खाबु मोनाखै बिथांमोनखौ नोजोर बोनानैनो दायो बिटिआर ओनसोलाव बडलेण्ड सिएम काप 2025 गिबि खेबनि थाखाय खुंनाय जादों। बेखौ मैया बिसि लेभेलनि गेलेनायखौ गुबैयै मैया 37 नं धोनस्रि बियाबनि सिङाव बे हाबाफारिखौ गिबि खेब जागायनायाव बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दङ। दायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन गेलेनायफोरखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि मेल मिटिंनि गेजेरजों दायो लाइमोनफोरनि जौगाखांनायखौ नोजोर बोनानै बेबायदि हाबाफारि जाबोबाय थादों। थिग बेबायदिनो दायो आरोबाव गामि ओनसोलाव थाग्रा जायफोर लाइमोनफोरा गावबा गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनाखै बैफोरबायदि लाइमोनफोरनि रोंग'थिखौ मुलुगाव लाबोनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानैबो बिथांमोना बुंथिनानै होदों। जेराव बे हाबाफारिखौ मैया गिबि खेबनि थाखाय बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो।